जोङो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय माने फाइनेन्सियेलि कनफारेन्सखौ लानांगोन आरोखि फाइनेन्सियेलि जों बिसिनिफ्राय पारमिसनखौ लानांगौ बे खामानिखौ बिटिसिआ मावनाय जायाखै आरो बे खामानिखौ मावैनि थाखाय दिनैहाय 10खान कलेजा माने फुल प्रेजेड प्रभिन्सियलाइजेसन जाथ'वाखै बाखि स्कुलफोरनि जिखिनि जोंहा निड बेसिसाव लिस्ट फाइनेल जानांगौ बे लिस्ट फाइनेला दाबो जास्लाबजोबाखै आरो बबे प्रसेसआव जानानै दं आं मिथिया खिन्थु स्टेट गभर्नमेन्टआ होनदों जे माने दासिमबो जितु निड बेसिसाव खालामजोबगोन होननानै प्रभिन्सियलाइजेसनखौ 6.3 नि मथे नाथाय निड स्कुलफोरखौ दाबो फाइनेल खालामाखै बेनि थाखाय कमिटि दादों कमिटिया माने डाइरेक्टरा दं बिटिसिनि डाइरेक्टराबो बेवहाय गतिके बे हिसाबै मा जानानै दं बे मोनथिया गतिके बे जाहैबाय जोंनि काउन्सिलनिबो दायित्व दं गभर्नमेन्टनि ओमफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा सोद्रोमा हिसाबै दंफायो बे कमिटियाव गतिके बिथांमोना मोनथिगोन आरो बाखि स्टेटनिफ्राय स्टेटनि पेकेजखौ बाजेट माबाफ्राव प्रभिजनाव लाखिबाय थानाय जादों दा रायजो राजा नोंथांमोन जोंहा आसामनि स्पिकार आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिस्वजित दैमारि साराहाय जे मोनसे जोंनि बिटिआर एकर्डजों फैफानाय 6.3 क्ल'जआव थानाय जेरै बिटिआरनि जे भेन्सार स्कुल कलेजफोरखौहाय जे प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो जे साख्रि थिसनथाइ होनाय दा नैबे सिगां समावहाय 10टा कलेजखौहाय प्रभिन्सियेलाइज खालामनो दा बिटिआर सरकाराहाय जे नटिस होदोंमोन सिगां समाव आं बेयाव नुनायावहाय मोनसे नटिसाव नुदोंमोन बड'फा उपेन्द्र ब्रह्म कलेजबो दङ बेवहाय दतमायाव थानाय रायजो राजा नोंथांमोन आं बिनि गेजेरजों नैबे बाथ्राखौसो बुंनो सानदों जे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जायगा जे बड'फानि हालामाव थानाय जे जोंहा मोनसेल' डिग्री कलेज दङ जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेज दतमा जाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामजों गायसनजानाय नाथाय बे कलेजाबो दासिमबो 100% प्रभिन्सियेलाइज जायाखै दुखुनांथाव बाथ्राया बेसो आरोखि रायजो राजा नोंथांमोन जे बड'फानि हालामावनो दासिमबो बे कलेजा 100% प्रभिन्सियेलाइज जायाखै आरो बेवहाय गोबां गोरिब दुखुथिया दतमा हालामनि बेवहाय बांसिन गरिबफ्रासो बेवहाय फरायो गरिब दुखुथिया सुबुंफ्रासो बेहाय कलेजाव हाबो दा खोथाया जाहैबाय जे जोंहा बिटिआर एकर्डआव लिरनाय दंखायो एकर्डजों फैफानाय 6.3 क्ल'जआवहाय जे जोंहा बिटिआरआव थानाय गासिबो जे स्कुल कलेजफोरखौ हानायमानि जे भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय दा 10टा कलेज जे नोंथांमोना लिस्टआव नुदोंमोन 10टा कलेज बे 10टा कलेजाबो दासिमबो 100% प्रभिन्सियेलाइज जायाखै नाथाय दुखुनांथाव बाथ्राया नैबेसो आरोबाव जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जायगायावनो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामजों गायसनजानाय बे कलेजानो नायल' जायल' बे गंसेल' डिग्री कलेज जे दतमा साखाथियाव थानाय बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गामि साखाथियावनो थानाय बेबो दासिमबो 100% प्रभिन्सियेलाइज जानानै फैयाखै दा आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारि साराहाय माखासे गोनां बाथ्रा बुंदों जे नोंथांमोना बेखौ नायोब्ला 100% मोनथिनो मोनगोन जे दासिमबो बियो 100% जाफुंनानै फैयाखै दुखुनांथाव बाथ्रा दा जोंनि गभर्नमेन्टआसो दा बेफोरखौ थाबैनो मावनांगौ आरोखि मानो होनोब्ला बिटिआर एकर्डजों फैफाखानाय 6.3आवनो जोंहा लिरनाय दंखायो एकर्डनि दारै फैखानायब्ला बेफोरखौ मावनायाव जितु गोरलै जायो दा जोंनि गभर्नमेन्टआ बेफोरखौ थाबैनो नोजोर होनांगौ दा नोंथांमोनाहाय बिस्वजित दैमारि सारा जे माखासे सैथो बाथ्रा बुंदों जे दासिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै आरो मा सिटुएसनाव दं बे 10टा डिग्री कलेजाहाय नोंथांमोना खोनासंनानै कमेन्ट खालाम 6.3 अलरेडि माने कलेजा 10खान प्रभिन्सियेलाइजनि थाखाय स्टेटआ माबा लादोंमोन अदेबानि बेखौ माने स्टेटआव फाइनेन्सियेल कनकारेन्सखौ लायाजासे बिटिसिआ काउन्सिलाइज खालामनानै होग्रोनाय जादों आरो दा बिटिसिआ बे 10खान कलेजनि थाखाय बिटिसिनि माबा मथे नर्म्स मथे बिसोर बानायनानै बिसोरनि मोनसे सेलारिनि थाखाय बिसोरो फाइनेन्सियेलि सापर्ट बिदों बे मथे
ग्रेड इन 8 टाइपनि बे सेलारिनि थाखाय फैसा हरनाय जादों दा बे प्रभिन्सियेलाइजेसन सम्पुर्ण जायाखै आरो सम्पुर्ण जायैनाया जाहैबाय बिटिसिआ फाइनेन्सियेल कनकारेन्सखौ लायाखै आरोखि फाइनेन्सियेल कनकारेन्स जायालासिनो माने काउन्सिलाइज खालामनाय जादों माने काउन्सिलनिफ्रायनो खालामनाय जादों नाथाय जोंनि बिटिसि सरकारा जिकुनु गोदान पस्ट जिकुनु जुदि जोङो माने सोरनोबा रेकारिं एक्सपेन्डिचार खालामनांगौब्ला बिनि थाखाय जोङो बाजेटआव बेखौ लाबोनांगोन आरो बिनि थाखाय जोङो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय माने फाइनेन्सियेलि कनकारेन्सखौ लानांगोन आरोखि फाइनेन्सियेलि जों बिसिनिफ्राय पारमिसनखौ लानांगौ बे खामानिखौ बिटिसिआ मावनाय जायाखै आरो बे खामानिखौ मावैनि थाखाय दिनैहाय 10खान कलेजा माने फुल प्रेजेड प्रभिन्सियेलाइजेसन जाथ'वाखै बाखि स्कुलफोरनि जिखिनि जोंहा निड बेसिसाव लिस्ट फाइनेल जानांगौ बे लिस्ट फाइनेला दाबो जास्लाबजोबाखै आरो बबे प्रसेसआव जानानै दं आं मिथिया खिन्थु स्टेट गभर्नमेन्टआ होनदों जे माने दासिमबो जितु निड बेसिसाव खालामजोबगोन होननानै प्रभिन्सियेलाइजेसनखौ 6.3नि मथे नाथाय निड स्कुलफोरखौ दाबो फाइनेल खालामाखै बेनि थाखाय कमिटि दादों कमिटिया माने डाइरेक्टरा दं बिटिसिनि डाइरेक्टराबो बेवहाय गतिके बे हिसाबै मा जानानै दं बे मोनथिया गतिके बे जाहैबाय जोंनि काउन्सिलनिबो दायित्व दं गभर्नमेन्टनि ओमफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा सोद्रोमा हिसाबै दंफायो बे कमिटियाव गतिके बिथांमोना मोनथिगोन आरो बाखि स्टेटनिफ्राय स्टेटनि पेकेजखौ बाजेट माबाफ्राव प्रभिजनाव लाखिबाय थानाय जादों